Lanse beखौ नों बेयो मोनसेयाव मोजां नुदों गवा लोगो दखना बहाथो आयै मानसि मोजां नै इन्दिनि आरो बे ना नैबे आब' गस्लायालाय नैबेलाय बेसे दे लादो दे समायखायो नोंखौ गांसे लादो बबेखौ लायो दा खालाम नों दादां फसायाखै बे बारा मोजां नङा थान्दा जाखायोना खरासोबो
बेसेबां होनदों बेखौलाय 1100 इन्दिनि ना मा पकेटाव हमना मोसाबाय थाखोब्रा लादो दे गांफा लादो लानोबा औवा बबे औवा नों रिलालाय नों एसे नेया सुबाया एसे माबा जाखायोना बयनाबो बिदिनोखा देग्लाय बायनो हाला बेनिफ्राय आरो खम खालामनो हानाय नंला ना इन्दि सिखौ दस्रा हारिफ्रासो बांसिन लायो